nih kali dabgo udah nih icing मोख्रा आरोना मोख्रा जानानै मा नारेंखल दानफायदों बोग्राफोरा सेस मेंजोबबाय दोङोब्रा अबेयाव दानबाय थालाय दानबावब्रा एसे ओंखारथ'नाङा औ अबेलाय गोरायालाय हाबखेना थादों माथो सेखाया बेनो लास ना बेनो लास हायदो आरो दानबावगोनसो बेनो दे हायदो जाबाय हायदो nah गोलैनो हाबाय एबार लास्ट गाय गिबाय खालि बोरै मोनखो मोजां मोनदों आरो मोजां मोनदों मोजां मोनदोंना खालिया माबायदि मोनखो दंफां फुख्लायना ना दुखुबो मोनदों मोजांबो मोनदों दुखुबो माबायदि दुखुआलाय दाननो बानायमोन दा फिथाइ दोंसैमोन मोजां मोननायालाय मोजां मोननाया मोजां जायगाथिं गोलैनो थाखाय मोजां मोनबाय ए नारेंखला सेस आरोना बियो गोलैबाय मेंबाय बुंनानै जेबो खामानि गैथारा मानसिया जानाय खिनायल' न' सिङाव हाबबायलै लाजिनानै